প্ৰিয়া বসুমতাৰী হত্যা গোচৰৰ নতুন পাক। গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ৰ মুখ্য ন্যায়াধীশলৈ প্ৰিয়াৰ পিতৃ-মাতৃয়ে লিখা পত্ৰত চাঞ্চল্যকৰ অভিযোগ। বিটিচিৰ কাৰ্যবাহী সদস্য বিআৰ ফেৰেংগাৰ নিৰ্দেশত বিদাই ওৰফে বিষ্ণু গয়াৰীয়ে প্ৰিয়াক হত্যা কৰাৰ অভিযোগ দুৰ্ভগীয়া মাতৃৰ। ফেৰেংগানি थाखायनो आंनि फिसाया थैनांगौ जाबाय, थैनांबाय आंनि फिसाया। मानो होननानै बुङोब्ला गावनाय समावनो गावनायनि सिगांनो जोङोहाय गोजौनिफ्राय अर्डार हरबाय, जों दोननाय जानाय नंला, जों गावनाय जासिगोन होननानै बे खोथाखौ बुंनानै गावदों। 2014 চনৰ 20 আগষ্টৰ দিনা দিন দুপৰতে উগ্ৰপন্থীৰ নৃশংসতাৰ বলি হৈছিল 10ম শ্ৰেণীৰ ছাত্ৰী প্ৰিয়া বসুমতাৰী। ৰুণিখাতা আৰক্ষীৰ দীৰ্ঘদিনীয়া তদন্তৰ পাছতো শাস্তি নাপালে। हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअ गासिबो बरायना लाबोबाय। रायजो राजाफ्राथ' थाम्बनेल एबा ससे भिडिअ क्लिपआव नुनानै बुजिखाबाय जानांगौ। आं दिनै मोनसे आपडेट लाना फैदों। रायजो राजाफोर गोबां दुखु मोनदों, बेनि थाखायनो आं माने बे भिडिअखौ लाना फैबाय। रायजो राजाफ्रा जाहाथे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायबानो जाबाय, अब्ला बुजिगोन आं मा बुंनो नागिरदों। दिनैनिफ्राय गोबां बोसोर जालांबायना, 11 बोसोरानो जाबाय रायजो राजाफोर। गाबोननि दिनखौ मोनोब्लानो 11 बोसोर जागोन आरोना। 2014 मायथाइनि 20 आगस्ट बै समाव NDFBS नि जि बिदाय आरो रनजित बसुमतारी ना, जायखौ जों बुङो बा जायखौ जों मिथियो बिआर फेरेंगा होननानै, बिथांमोननि दैदेननायाव बै समाव मिथिबायना प्रिया बसुमतारी होननाय सासे आइजोखौ माबा मोनसे जाहोनाव ना, माबा मोनसे एरसन एब्रब खालामनायनि थाखाय बै समाव जोंनि NDFBS नि बिथांमोना बे प्रिया बसुमतारी होननायखौ गावथारदोंमोन ना। बेनि थाखायनो दा मिथिबायना गोबां बोसोर जालांबाय। दिनै 11 बोसोर जानो थांबाय। गाबोननि दिनखौ मोनोबा ना, आगस्ट 20 तारिखखौ मोनोबा गाबोन 11 बोसोर जानो थांबाय दं। जाहाथे बेफोरखौ बुरखाङालासेनो ना, बेफोरखौ जाहाथे थांनाय केसफोरखौ एसेबां गोबाव जासेयावबो थांनाय केसफोरखौ बुरखां मिथिबायना। जोंनि बै हारसानि जाथिफ्रा ओरैबायदि माने इसोर मा खालामनो नागिरदों मिथिबाय, जोंनि बर' हारिनि रैखाथि होबोनाय बा मोनसे समाव हारिनि थाखाय नांबोनाय बिथांमोनखौ माने CIBI केस जों नागिर माने बिथांमोनखौ जेसेबां हायो माने अकल जेलाव सोनो नागिरदों मिथिबायना रायजो राजाफोर। बिथांमोना ओरैबायदि टारगेट लादों, माने सिगां जोंनि NDFBफ्रा जिथिया हाग्रायाव दंमोन बा हारिनि थाखाय बिथांमोना नांबोबाय दंमोन, बै समाव मिथिबायना रायजो राजाफोर, बै हारसानि जाथिफ्रा जोंनि बर' जातिफोरखौ गादबनो हायाखैमोन, नारसिननो हायाखैमोन। दा माने मा जाखो मिथिबाय रायजो राजाफोर, दा माने जोंनि रैखाथि हान्जाफ्रा बा हाथियार लानानै हाग्रायाव थाग्रा आफादफ्रा गैयिनि थाखायनो दा मा खालामनो नागिरदों मिथिबायना रायजो राजाफोर, जोंनि बर' हारिखौ जेसेबां हायो माने नाख्रेबनो नागिरबाय दं, गादबनो नागिरदों, सोबख'नो नागिरदों मिथिबायना रायजो राजाफोर। बेखौ आं मोनसे दुखु मोनो मिथिबायना, एसेबां गोबाव जाबाय 2014 आगस्ट 20 तारिख मिथिबायना, गाबोनखौ लायोबा पुरापुरि 11 बोसोर जानो थांबाय दं। नाथाय बेफोरखौ बुरखांनानै मिथिबायना बिसोरो मा खालामनो नागिरदों, बै निउसफ्रा मिथिबायना, बिसोरो मिथिबाय जोंनि जि बिथांमोना हारिनि थाखाय नांबोनानै दिनै बिथांमोना बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिथांमोना हाथियारखौ जोङो गथायबाय होननानै बिथांमोना सुक्ति खालामबाय, सारेन्डार खालामबाय। गासिबो आफादफ्रानो मिथिबाय, NDFBनि जेसेबांखिनि आफाद दंमोन, 4 फेक्सन दंमोन ना, बिथांमोना नाथाय सारेन्डार खालामबाय। दिनै बिसोरखौ मिथिबायना आसाम सरकार बा भारत सरकार बा जोंनि जायफोर लिडार मिथिबायना, आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोना साननांगौमोन जोंनि बर' हारिखौ दा मोजाङै सनमान खालामनांगौमोन। नाथाय बिसोर मा खालामदों, दा जेसेबां हायो गादबनो नागिरदों, बर' हारिखौ फोजोबनो नागिरदों, बर' हारिखौ नासयनो नागिरदों। बेनि अनगायै जेबो गैया मिथिबायना रायजो राजाफोर। बेनि थाखायनो जों अरायसम जोंनि हारिमायारि आफादफ्रा मिथिबाय, दाथ' जोंनि रायजोनि गेजेराव अपेनै बा खुलायै हाथियार लानानै बेरायग्रा आफादफोर गैया। नाथाय बिसोरखौ आं बुङालासेनो मिथिबायना जेसेबांखिनि जोंनि साहित्य सभा एबसुआनो जा
जेसेबांखिनि आफादफोर दं आबब दं बिसोरो गासिबो लोगो नांनानै जाहाथे जोंनि हारिखौ अराय सम रैखा खालामनांगौ हारिखौ गसंथानानै दोननांगौ मानो होनोबा एसेबां गोबावनि केसखौ दिनैसिम 11 बोसोर जानो थांबाय दं मिथिबायना प्रिया बसुमतारी होननाय बिथाङा जोंनि NDFB नि गेजेराव बा मा एरसन एरब्रब होदोंमोन बा जोंनि NDFB आफादनि सुबुंफोरखौ बा बिथां सारमोनखौ मा एरनानै होदोंमोन नाथाय बेखौथ' जों मिन्थिला नाथाय बै समाव बे प्रिया बसुमतारी होननाय सासे बिनानावखौ ना फरायफुबाय थानाय सासे बिनानावखौ जोंनि NDFBS नि जि बिदाय आरो बिआर पेरेंगा बिथांमोननि दैदेननायावनो बै प्रिया बसुमतारी होननाय सासे आइजोखौ बा सासे बिनानावखौ जायगायावनो गुलि गावनानै बुथारनाय जाथाया जानानै थांबाय जाहाथे बेफोरथ' गोबां बोसोर जालांबायमोन दिनै 11 बोसोर जानो थांबाय दं नाथाय बे केसा कन्टिनिउ नङाबासिनो दिनै मानो जाखांफिनखो दिनै मानो नागिरफिनखो बे केसखौ ना मा होनो ना रायजो राजाफोर बेसेबां गोबाव 11 बोसोर जानानै थांबाय नाथाय बेखौ जोङो मिथिबायना मुक्ति मोनदों मोनाखैमोन जों बेखौ मिथिया अब्लाबो मिथिबाय एसेबां गोबाव जानानै थांबाय नाथाय दिनै सुक्ति जानानै फैनायानो 2020 नि 27 जानुवारि खालि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जेसेबांखिनि NDFB बिथांमोननि मोनब्रै फेक्सन दंमोन जाहाथे बिथांमोना जों दिनैनिफ्राय हाथियार हमला होननानै बिथांमोना जाहाथे भारत सरकार आसाम सरकारजों बिथांमोना हाथियार दिखांनानै आखाइ दिखांनानै बिथांमोना जाहाथे जों दिनैनिफ्राय उग्र खामानि मावला होननानै बिथांमोना हाथियार गथायबाय नाथाय बै दिननिफ्रायबो दिनैसिम मिथिबाय बेसेबां बोसोर जाखो 2020 निफ्राय दिनै 25 जाबाय मिथिबायना 5 बोसोर बारलायलांबाय 5 बोसोर बारनायनि उनावबो जुदि दिनैसिम ना 5 बोसोर दिनै आगस्टना 8 मास जानो थांबाय दं 5 बोसोर 8 मास जानो थांबाय दं नाथाय मा खालामदों बिथांमोना मिथिबायना जेसेबांखिनि जोंनि सिगांनि हारिमायारि आफाद जायखौ होननानै बुङो जोंना बा मिथियो NDFB बिथांमोननि मोनब्रै फेक्सनखौ लानानै जोंनि आसाम सरकार भारत सरकार बा CIBI फ्रा मिथिबाय जेसेबां हायो बिथांमोनखौ सिगां दाय दफनफोर दंमोनब्लाबो बा बिथांमोना सिगाङाव आरे सोबबाबो मिथिबायना हाथियार हमनाय समाव मा आलफाया मा मानसि गावाखैमोन नामा NSA ना मानसि गावाखैमोन नामा बा गुबुन आफादफ्रा मानसि गावाखैमोन नामा नाथाय जोंनि बर' हारिखौ दिनैसिम नाथाय थांखांनाय केसफोरखौ नागिर बेबायदि बा हमनो बा CIBI केस लगायनानै जेलाव दोननो मा मोन्थाय दं बिसोरो साला हारसानि जाथिफ्रा ओरैबायदि गाज्रि मिथिबायना रायजो राजाफोर आं गोबां दुखु मोनदों गोबां गाज्रि मोनदों गोसोआव गोबां गाबखांदों बेनि थाखायनो दिनै बे भिडिअखौ लाना फैदों रायजो राजाफोर आं नुदोंमोन नाथाय ना बे भिडिअखौ फुंनिफ्रायनो नुबाय दङ नाथाय मा खालामनो ना दखानाव थानायनि थाखाय आं भिडिअखौ बानायनो मोनदिया अब्लाबो आं मोनाबिलिनि समाव जायगाबो गैया नालाय आरोना सान्दुं गोसानि थाखायनो आं माने एसे मोनाबिलि समावसो भिडिअखौ बानायबाय रायजो राजाफ्रा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालामना हो आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय रायजो राजाफोर आं गोबां खस्थ' खालामनानैसो भिडिअ बानायदो दै रायजो राजाफोर जाहाथे नोंथांमोना जुदि अनसायोब्ला बा आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनि भिडिअफोरखौ जुदि नोंथाङा मोजां मोनो अब्ला अननानै आंखौ मा खालाम मिथिबायना थाबैनो 1K साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय 1K साबस्क्राइबारखौ कमप्लिट खालामना होबानो जाबाय रायजो राजाफोरनिसिम आं बेखौनो आर'ज गाबो बा निमाहा बियो रायजो राजाफोर आं भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला मानो होनब्ला भिडिअआ गोबां गोलाव जाबाय बिनि थाखायनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।